गोसा बुंलाय गोसा बुंलाय हायद्राबादाव लांनो माइरं जावदों जोङो बेंगलराव ओइ फिसालाफोरा लांगोन बिहामजोआ लांगोन ओइ जावदों आंना नै फंबाया जुमाय फाग्ला नायदों खर'आ बिराद गाज्रि जाखाबाय आरोना बेवाइफोरा ओरै खाथियाव जिरायदों केन्सार बेमार जानो बिदि जाबाय बेनि खर'आ बिनि मोखांखौ नायदो आरो मोजाङै नायदो नुजोबखाबाय आरोना नुजोबखाबाय नैबे सानसे सानैया मादै ओमफ्राय मादैनि बिजामादैया नैबे दाख्लै मादैनि बिजामादैया मा मोनथिया बुंदों सिखाव खावदोंमोन बोरमा खन्थावनो दांना हरबाय आथिं लेंग्रा बेथ' आबै रजे नैबे मादैनि बिजामादै नैबे गुमै आथिं बुफायना हरजाबाय सिखाव खावनानै बोरमा खावनानै लासिंसिं टप सिरिस थाखायो आरोना दा बुंनो हालाबो मोना आथिङा सिखाव बे माइरंखौ आं लाङो जावनोबाथाय आदै मादैया हरनाय फंबाय बेवाइ बेखौ आं लांबाय ओमफ्राय नैबे जोंना फंबाय सासे बेखौ बङालि होनबाना फुरा मिथिजोबखायो आरोना बेखौ मिथिजोबखायो si empu ini tandeng. Nah itu anggur aja sing regelin. Biar nasional dang bayarnya. Hah? Kang Jai. Kenai bra, oh dasar nanti bayi cina madai kerina boy.
देग्लाय जोंहा बेंगलराव मै बेदर गोरान मोनोना मै बेदर फोराननो नुखाबाय नों सासे मालि जाबावगोन नायजोनि 6 मासाव खनसे दुगैयो आरोना बियो 6 मासाव खनसे दुगैयो बे आदै मादैया जोंहा मादैया गाबोन जों दाउ मानै सिथारबायलै साराय 7 थाङो बागानाव सापात खानो आसरितसो खिन्थु गोजाङाना बियो ओरैनो सापात माबा साहा मोनलोङोना बागाननि फ्रियाव ओंखायनो गोजांला दा बेनो हाब बिख्लोआ हनै बिख्लोखौनो होबाय दा आं बायदियाव बे गोसोमा सिखाया गोबावथार माथो आं खावनासो लांनो नागिरगासिनो दङ सिखाया गाबोन बस्थु हाख्लाव मा जानांगौ जाखो हा सिखायाबो मोजांथार गोबावथार हा बै खेरनालाय बबेयाव बेनो खोमाथ' दाख्लै बेखौ सुलायलायथार दा हाबजागोन ना हाबजाया मा देबसि मथलाव मावदों सोरबा बोथ्रोबाय नामा